हाय लोगोफोर, नै जोंहा बाजाराव खरस लांफैदों आरोना। दिनैहाय बाजारबो नालायथो हाथाय दङ दिनैहाय। नैबे लामाजों थांसिगोन आरोना जों लोगो। फिसा लानो नागिरदों। जा मोजां मोजां मोनो। जोङो ना गोरलैजों जानो मैथा लानानै थांसै आरोना। बेहाय मैथाया नै गोरलै गोरलै दङ, बेखायनो बिजौ गोनांखाय बायनो नागिरदों आरोना। न'आवबो दंखायो ओरैनो, न'आव दंब्लाबो बायनानै लांनोसै, न'निया गोरा जाजोब्बायना। बेखायनो नै बियो दुन्दिया बेगर आरोना, दुन्दिया बेगर फानदों 10 थाखा भाग जाहैदों आरोना। ओरै साइडथिंजाय थालिर गोमोन फानो, नै थालिर गोमोन फिथाइ बिराद मोजां मोजां, आरो गय फानो, नै गय दङ ओरै जोङो सिंजों हाबबाय आरोना। दा मैगंफ्रा मोजां मोजांथार, थाजा थाजानो बिदिनो ओंखारबाय जोङो नै ओंखारलांसिगोन आरोना। थांनायनि सिगां जोङो बेहाय ओंख्रि एसे लानानै थांसै आरोना। फान्थाव लानोसै, कफि बानलु इयावनो लानानै थांसै आरोना जोङो। बे बोराया डाइलग होदोंमोन ना दखानदारा, बेखायनो आङो अपसन खालामनानै दोननांबाय आरोना बेनि बोरायनि रायलायनायखौ। डाइलग होस्रो होस्रो फानस्रोलायनाय माबायदि बोराया। फायखारिफोरनि ओरैजाय मैगंफ्रा नुवाखै, बस्था बस्था ओरै सोगासिनो आरो सोगासिनो लांसिगोन मायो। बे मासाव जायोना सेलायलायदों माथो। मानसिजों मानसि जाब जाबनाय ओरैजाय थांबाय थानोसै। जोङो दा बाजारखौ बारबोनानै ओरै फारसे लाइब्रेरिथिं फैबाय आरोना। लाइब्रेरियाव जोङो मोनसे बुस्थु लानानै थांनोसै। फिसाजोआ बिहरदोंमोन नालाय लेखा नांगौ होननानै, बेखायनो आङो लेखा लांनो थाखाय नै लाइब्रेरिसिम एसे हाबनानै थांसै आरोना। खाथा लाङो आं लाइब्रेरियाव। ओरैजाय देलायग्रा, जाग्रा लोंग्रा, थाव संख्रि बानलु मोनजोबो नामा। ओरैजाय लेखानि बाहाग। जोङो दा न' फारसे आगान सुरफिनबाय आरो लोगोफोर, गासिबो लाखांजोब्बाय नालाय जोङो न'आव थांनोसै। माथो खालामनो ना लोगोफोर, जानांगौ बेखौल' लानानै फैदोंमोन। नै ओरैजाय ओंखारलांसै। बाजार खरस खालामग्रा ना खालामग्रा नै बिराद मोजां, दिंदिं दांदां आयै नाहरलाय खनसे ओरैजाय। प्लास्टिकजों मानसिजों नायजाखाला माने बुंजोब्बाय आरो बिखुङावबो बादो माखासे। बाया